Good afternoon guys. So सानजौफुनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोबाय लोगोफोर. स दिनै आरोबाव दासो माने फ्लिपकार्टनिफ्राय आरोबाव मोनसे प्रडाक्ट सफैबावबाय लोगोफोर. स आङो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बेखेवनानै आरोबाव दिन्थिबावनोसै. स नोंथांमोना आरोबाव नायलांबावदो लोगोफोर. स मा बुस्थु? अके, स लेट्स गो. बिदिबा फैदो नायलांदो लोगोफोर. नै बेनो बेनो लोगोफोर. मा बुस्थु बे आरोबाव नायबावदोलाय. लेट्स गो. Come on. ब्लेक बेल लोगोसे मानि बेग लोगोफोर. बेनो नै बेल नङाबा कम्फर्टेबल माने गाननायाव माने कम्फर्टेबल जाया, बेनिखायनो बेलखौ अर्डार खालामनाय जाबाय लोगोफोर. स भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर. हागौमानि शेयार खालामनानै हो दाबाव लोगोफोर, जाहाथे माने गोदान भिडिअ लाबोयोबा नोंथाङा थाबैनो नुनो मोनगोन लोगोफोर. अके, थेंक इउ स' माच लोगो नोंथांमोन. बाय बाय. Be with you everything. Thank you so much. Thanks for watching. Bye bye.